आरो इयाव नों सासे मेम्बार जानानै बे लामाजों मानो स्किम लाबोनो हायाखै नोंलाय सरकारा नायोब्ला एसे मोजां जागौमोन लामाखौ गराय बाजारजों हाबबोग्रा उल्टा पानी यो हाम्रो रास्तामा सरलपारा जानो यो नजर नेसनेल पार्क नै लामाया हाइ फाइ फाक्का जाजोब्बाय फाक्का जोंना गारिया नै फाम हगाराबा जाला एसे माजों थाबावनो उल्टा पानी भलिबल खेला गेलेहैनो नागिरदों उल्टा पानीयाव ब्रादार एनजिअ अफिस गोदान नै फरेस्ट जोंना बाइकआ नै पालसार ब्रेक गैया एन्ट्रि खालामजेनबाय नै सरलपारा नै जोंना गारिया नै फाम हगाराबा जाला एसे माजों थाबावनो उल्टा पानी हाग्रा गेजेरावसो दंफैयो नै नजर नेसनेल पार्क नै लामाया हाइ फाइ फाक्का जाजोब्बाय फाक्का फैदो नोंथांमोना बेरायफैदो नेसनेल पार्कआव गोदान गोदान प्रजेक्ट बानायगासिनो बाजार मोनफैबाय नै यो हाम्रो रास्तामा सरलपारा जानो यो कोटी मिटर আছে यो सरलपारा जानो हाम्रो यो सरलपारायाव नै टावार सफैबाय एयारटेल टावार जायगाया खिन्थु बरिया जाबाय गराय बाजार मोनफैबाय गराय बाजार आरो इयाव नै नोंसिनि गराय बाजार मोनफैबाय दा साहा लोंनांगौ आरो इयाव नोंसिना नै बिदिनो लामाया बिलाय बिदिनो नोंसिनाव थांसै नै इयाव नोंसिनि सरकारा बोरै जाखोब्रा नै हाबाब स्किम लाबोना फै आरो इयाव बे जाहैबाय गराय बाजारजों हाबबोग्रा उल्टा पानी नै हाब्रुजोब बोरै जाखो आरो इयाव नों सासे मेम्बार जानानै बे लामाजों मानो स्किम लाबोनो हायाखै नोंलाय हो आरो इयाव सरकारा नायोब्ला एसे मोजां जागौमोन लामाखौ जुखाम बागान ख्र' थाखा मोनो आबाद मावनानै फाय जायगा नै स्कुल आरो बे एरियावहाय मा ना लांफैदों नों बिस्कुट आयु मा जाजोबखो ना बेखौरा मानि सरलपाराबाथाय नै गय बागानजोबखा जायगा गय बागानजोब गिर्जा सावथालफोरनि गिर्जा जानो मा बाजार जालायखो अमा मोनो अमा